कमप्लिटलि फेब्रिकेटेड केस कारण बे केसा बहुत सिगांनि होननानै बिथाङाबो स्पष्ट भाबै मेलाव बुंदों आरो बिथांखौ बे केसनि थाखाय नङा लाफानो जों बिथांखौ इनएक्टिभ जाबाय थानायखाय बेखौ सिगाङावनो इउपिपिएल पार्टिया बेखौ जों पार्टिनिफ्राय बेखौ एक्सपेल खालामखादों आरो बेखौ प्राय जानुवारि मासफ्रावनो बेखौ एक्सपेल खालामनायनि तारिखखौ आं बावबाय किन्तु बेखौ सिगाङावनो पार्टिनिफ्राय बे एंगारखाबाय जिहेतु बिथाङा पार्टियाव एक्टिभलि खामानि मावाखैमोन बिथाङा किसुमान एन'मालिस कमप्लेन गोग्लैनायखाय बिथांखौ दिनै हरसिंगा ब्लकआ आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिया बेखौ मालांखौनो बे चेयारमेन बर्डनिफ्राय बोख्लायखाबाय आरो जोंनि सरकाराबो बेखौ बोख्लायखाना दोनदों गतिके बेखौ दायो जिखिनि फैसायाव उन्दुनाय पिक्सार बे मोनसे पुराना पिक्सार होननानै बुंदों बेखौ एन्टायारलि जोंनि इउपिपिएलनि सायाव मोनसे ब्लेम खालामनो थाखाय बेखौ अपोजिसनासो खालामदों गतिके बिनि सायाव जोंहा बुंनांगौ बारा गैया आरो बे केसखौ रायजोफ्रा मिथिखायो गतिके दिनै सोरबा चेयारमेना जुदि पार्टिनि प्रिन्सिपालनि हेंथायै खामानि मावदों बेखौ निस्सय पार्टिया एक्सन लाखायो आरो सोरबाया बिदि मावोब्ला गुबुनखौबो बिदि एक्सन लानाय जाखागोन गतिके बेन्जामिननि खेत्रआव जोंनिया गोबां सिगाङावनो बेखौ एक्सपेल खालामखाबाय आरो बिथाङा पार्टियाव गैखाला दायो गतिके बिथांनि प्राइमारि मेम्बारशिपखौ जोंनिया सिगाङावनो बेखौ दानना दोनखानाय जादों गतिके बे बेलायाव बारा बुंनांगौ गैया होननानै आं सानना लायो उदालगुरि एबा थामहिनबा दरं आरो उदालगुरि समष्टियाव दिनै जोंहा एमएलए आनो खैजन दङ नोंथांमोना हिसाब खालामनानै मोनदों नोंथांमोननि तामुलपुराव एमएलए जोंनि प्राय समष्टिफ्रावनो जोंनि इउपिपिएलआनो देरहाना दङ आरो माखासेफ्राव बिजेपि दङ गतिके दिनै उदालगुरियाव बिसोर सासेल' एमएलए दङ सानैल' एमएलए दङ अब्ला देरहाया बबेयाव देरहागोन बिथांमोना देरहानायनि खुनु अंक गैया बियो हयथ' मास मोननैनि गेजेरावहाय जेब्लानाखि रिजाल्टआ ओंखारगोन जोंनि बे बिटिआर ओनसोलाव हयथ' बिपिएफ होननायासो थानाय नङा दिनै सानफा एफा बिपिएफनिफ्राय इउपिपिएल हाबगासिनो दङ आरो बे साननैसोनि गेजेराव गोबां मानसिफ्रा हाबबावगोन आरो बिनि उनाव जेब्लानाखि बे क'क्राझार आरो उदालगुरि थामहिनबा दरं उदालगुरि जे समष्टियावहाय जेब्लानाखि जोंनि बिजाथि सानैबो देरहागोन बेवहाय बिजेपि बेखौ बिजेपिखौ जों फुलि जों मदद होगोन जोंनि दरं आरो उदालगुरियावहाय दिलीप सयकिया बिथांखौ आरो जोंनि क'क्राझार बियाबाव जोंनि जयन्त बसुमतारी बिथाङा गेलेगोन आरो बेवहाय बिथाङा देरहागोन आरो बेयाव बिजेपिया फुलि जोंखौ एलायन्स पार्टि हिसाबै फुलि जोंखौ सापर्ट होगोन गतिके बेयाव देरहानायनि खुनु अंक गैया आरो बे मोननै समष्टियाव देरहाखांनायनि उनाव हयथ' बिपिएफ बा बिटिआर ओनसोलाव गोमालांगोन बिथांमोना बिटिसिनि बा बिटिआरनि बायजोआवबो बिजाथि फसंनाय नुनो मोनो बेखौ बिथांमोना किसुमान माने बिजाथि होनायाथ' गिदिर बाथ्रा नङा ओरैनो बिजाथिखौ फसंना दोनब्लाथ' बेयाव जेबो लाब गैया गावसोरनि एक्जिस्टेन्सआ गैया जानायखाय गावसोरनि एक्जिस्टेन्सखौ दिन्थिनो थाखाय ओरैनो खालामनाय जादों दिनै जों इसा खालामोब्ला जोंबो दिनै हल बिटिआरआवनो जों केन्डिडेट होजोबनो हल आसामावनो जों केन्डिडेट होजोबनो हायो खिन्थु होनानै मा लाब जानो दा बिथांमोना दिनै सनितपुराव हैदों सनितपुरावथ' बिथांमोना देरहानाय खुनु अंकआनो गैया बेयाव सोरबा दिउरि बिथाङा ओरैनो गसंदों बेबायदि फोनानै जेबो लाब गैया जों जाबाय इसु बेस मोनसे राजनिति जों डेभेलपमेन्टखौ जों गासैबो बिटिआर ओनसोलाव जोंनो नांगौ जादों आरो बे डेभेलपमेन्टखौ मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव लांनो थाखाय जों जेरावहाय जोंहा प्रयजन दङ बेयावसो जों बिजाथिखौ होनानै लांदों आसामनि गिबि मन्थ्रि बे बेलायावहाय जिहेतु बिपिएफआ अलरेडि बिथांमोना एसेम्ब्लिनि सिङाव दासिमबो बिजेपिजों एलायन्सआव दङ गतिके दिनै बिपिएफआ हयथ' बिजेपिखौनो सापर्ट खालामनो थाखायसो बिथांमोना बिजाथि होदोंबोथ' जानो हागौ गतिके बे गासैबो अंकआ जाहा बिथां हेमन्त बिश्व शर्माया मिथिगौ आरो बिपिएफआ माबायदि खामानि मावदों बिथांमोननि बे एजेन्डाखौ बिथांमोनासो मिथिगौ नाथाय दिनै मोनसे बाथ्राखौ स्पष्ट नोंथांमोना हयथ' दिनै बबेबा केन्डिडेट बिथां हाग्रामाया होदोंबोथ' जानो हागौ गतिके बे गासैबो अंकआ जाहा बिथां हेमन्त बिश्व शर्माया मिथिगौ आरो बिपिएफआ माबायदि खामानि मावदों बिथांमोननि बे एजेन्डाखौ बिथांमोनासो मिथिगौ नाथाय दिनै मोनसे बाथ्राखौ स्पष्ट नोंथांमोना हयथ' दिनै बबेबा केन्डिडेट बिथां हाग्रामाया होदों खिन्थु बिसोर देरहानो थाखाय नङा खिन्थु बिजेपिखौ देरहानो थाखायसो होदोंबो जानो हागौ गतिके बे बेलायावहाय अब्ला दिनै नोंथांमोना मा बुंगोन जिहेतु बिजेपिजों बिपिएफआ दिनै इउपिपिएलखौ एलेस खालामो बिसोरो कमप्लेन खालामो जे बिसोरो बिजेपिजों लोगो जानानै बर' जातिखौ फानजोब्बाय गासैबो पावारफोरखौ हगारना लाजोब्बाय नाथाय दिनैथ' बिजेपिजों बिपिएफआबोथ' एलायन्स जानानै दङ अब्ला बे बेलायाव दिनै रायजो राजाफ्रा बेखौ मानो सिन्था खालामाखै बेखौ अब्ला दिनैनि दिनाव जिखिनि बिपिएफआ खालामबाय थादों बे मोनसे रायजोफोरनि गेजेराव ड्रामा खालामबाय थादों बिथांमोननि टारगेटआ नेक्स्ट पिटिसियाव इलेक्सन देरहानो हायो नामा बेखौसो सिन्था खालामदों नाथाय बिथांमोननि सिन्ताया बे एमपि इलेक्सनखौ देरहानाया बिथांमोननि थांखि नङा बिक्रम दैमारि बिथांखौ नोंथाङा सिनायो जिहेतु बिथाङा मोनसे मडेल
अंगनबादि ना मोनसे अफिस लुदोंमोन दा बेवहाय इउपिपिएलनि जे आइटि सेल बिथांमोना बुङो माने आबुङै लुफुंनो हायाखै आद्रा जाना जाख्ल'दों होननानै बिथांनि सायाव अजद दैखांदों नाथाय दिनैनि मिडियायाव नुनो मोन्दों बिथाङा बिक्रम दैमारि बिथाङा प्रमद बर' बिथाङा रां होनो हायैखायसो आङो बेखौ लुफुंनो हायाखै बेखौथ' दिनैनि 17 बोसोरनि सिगांनि बाथ्रा 17 बोसोर बिथांमोना सलायबाय बे 17 बोसोरावनो बिथांमोना बे न'खौ लुदोंमोन आरो जोंनि सरकाराथ' दिनै बोसोरथामल'सो जादों खिन्थु बोसोरथामनि सिगाङावनो बेखौ मा लांखावनो बानायनाय न' दिनै बे न'आ दासिमहालागै लुजायाखै बेनि थाखाय जोंनि गोदान सरकारखौ अजद होबाथ' जाया खारन बिथाङा बै समावनो थाखा फैसा गासिबो सरकार बिथांनिनोमोन दा बे समावथ' बिथांमोना न'खौ मानो लुवाखिसै दिनै इउपिपिएल सरकारा फैसा होआखै होननानै बुंब्लाथ' जाया नाथाय दिनै जों बे न'खौ जों नुदों जोंबो नुदों मेगनजों बे न'आ दिनैनि नङा दिनैनिफ्राय प्राय 6-7 बोसोरसोनि सिगाङावनो बे लुनायमोन मोनसे न' लुनो थाखायथ' बोसोर नाङा बेखौथ' वार्ड अर्डार मोननायनि लोगो लोगो उइदिन 6 मान्थ बा 3 मान्थ 4 बा उइदिन 1 इयारनि गेजेरावनो मोनसे न'खौ लुखांनांगोन अर्डार थाखायो अब्ला बेयावथ' फैसा मोननांगौनि खोथायानो गैयामोन बै समावनो बिथाङा फैसाखौ मोननांगौमोन खिन्थु नाथाय दिनै जोंनि सरकार फैसेयावबो दिनै बिथाङा न'खौ लुनो हायियाथ' बिराद आनफर्चुनेट जादों अब्ला बिथाङा जाख्ल'दों मारदों नामा डेफिनेटलि बेखौथ' तदन्त खालामनो मोनगोन जाख्ल'दोंना जाख्ल'वाखै आरो बिथांमोना जुदि जाख्ल'वाखैबा दिनै मानोथो मानसिफ्रा बुंदों जे बिथाङा जाख्ल'बाय आरो जाख्ल'नायखायनोथ' हयथ' दिनै बे न'खौ लुनो हायाखै आरो जाख्ल'वाखैमोनबाथ' बे न'खौ कमप्लिट खालामनो हानांगौमोन निश्चय बेयाव बिनि फान्डखौ गासैखौ बख'नानै बिथांमोना जाख्ल'बाय आरो बेनिखायनो बे न'आ आद्रा जाना दङ दासिमबो बे खालेंदुवार बियाबनि सिङाव बे न'आ इनकमप्लिट जाना दं जिअ'टेकआव जिहेतु बिथाङा फोरमायदों 2021आवसो बै न'खौ लुफुंदोंमोन होनना बुंदों इउपिपिएल थानाय सरकाराव जिअ'टेकआव जुदि बे इउपिपिएल थानाय सरकाराव लुदोंब्लाथ' बेवहायथ' बिनि फैसाखौ मोनैनि खुनु प्रश्न गैया इउपिपिएल सरकाराथ' जिखौ कमप्लिट खालामदों जाय खामानिखौ मोजाङै मावदों बेखौथ' फैसा होआलाफानो सरकारा थायाखै जाय खामानिफोरखौ जाय मानसियानो जिखुनु कन्ट्रेक्टआनो जाया मानो दिनै प्रमद बर' सरकार दैदेननाय जोंनि इउपिपिएल सरकारा खुनु मोनसे खामानि मावफुंनायनि सायाव फैसा होआलाफानो थायाखै नाथाय डुप्लिकेट जुदि खामानि मावदोंबा बेखौ फैसा होआखै जायफ्रा बेबायदिनो गोबां बिपिएफनि समावहाय खुनु खामानि मावालाफानो फैसा दिहुननानै जानाय अनेक बिदि एग्जाम्पल दङ खुनु मोनसे लामा होआखै किसुमान सेन्ट ग्रेभेलनि खामानि बिथांमोना सेन्ट ग्रेभेल होदों होननानै फैसा बख'ना होदों बेबायदि हाजार थाखा बेयाव दिनै गोदोसोनानै थालांबाय दिनै बे गोदोसोना थानायखौनो दिनै जोंनि इउपिपिएल सरकारा दासिमहालागै मारिजोबनो हायाखै बेबायदि अबस्था जादों निस्सय बेयाव माबा मोनसे कारापसन दङ आरो बिनिखायनो बे न'आ कमप्लिट जायाखै जोंनि पार्टिया जिखुनु मानसिया जेब्लानाखि फैगोन जोंनिया मस्ट वेलकाम रावखौबो जों न' होननानै बुङा हाग्रामा फैबा बेबो वेलकाम हाग्रामा फैबा बेबो वेलकाम एनिबडी इज वेलकाम टु जोंनि दरा पार्टी जाय मानसिफ्रा जोंनियाव फैयो बिसोरखौ जों वेलकाम उदालगुरि नोगोरनि संकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगिरेगां दख'ना गलायाव लफाय एफएनएफ महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिफान माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।